love you nude. I love you. Arbi thuklo. Hello look for good morning. Dai jung मोनसे ने खेल गेलेनाय दाना थुक्लुआ जायनो खारनाय बे थालिरखौ मोनजागोन थुक्लु दं ओमफ्राय जा दं मुसा दाग्ला दं बिराद गासिनाम खारियो ओरैजा फैदो ओरै फैदो सानैबो ओमफ्राय आंनि नामखौ माबायदि खारियो आंनि नामखौ दे खोन्था आंनि नामखौ बासो थालिर मोनजासिगोन आंनि नाम खारलाय गगे गोदसन गगे ओमफ्राय आलायबोनलाय आलायबोन रोङा बियो लारायनो रोङा ओरै फैदो मोनजासिगोन थालिर फैदो मेथाइ गोन मेथाइ आलायबोन आलु देलाय साला गोदोलाय हान नै ना साला खान्दासो लारायनो रोङा दाबो इसेल'सो रोंदों आलायबोनलाय आलायबोनदो दासो फैसा लाना फैदोंमोन आं दैमानिफ्राय नै गिसिसो फैदो ओमफ्राय जायनो खारनो हायो बेखौ थालिरखौ मोनजाना थाइनै मोनजागोन बिराद दुस्थ' ना बिसोरो एसे सर्ट होनि र' लोगोफोर नायलांबाय थारना नखय बुरखादों नखय लारायनो रोङा ओरै फैलाय मा थालिरा दुस्थ' साला दिनार एकदम नुस्ला मोना नाम खारिनाया गगेन ओरै फै सालाय खोन्थानो फैलाय ससे ओरै खान्दादानो दे आइ लाभ इउ दैबान आइ लाभ इउ मा आइ लाभ जाफुंफै मा गयेरना बसुमथारमोनलाय गयेरनि देबान खेलखौ होनोसै दै देबान जायनो खारनो हायो नै थालिरा फुजानिसोमोन मैया लक्ष्मी फुजानि ओमफ्राय सानैबो खारनांगौ दै सानैबो खारनांगौ ओरै फै बेखौ जायनो माबायो ओमफ्राय बेखौ मोनजागोन आरो ना थालिरखौ फैदो फै ओरै बिजानिफ्राय खारनांगौ आरो इहाय थादो समानथा जायनो खारनाया थाइसेल' मोनजागोन दे इजा थाइसेदानो ओमफ्राय खारनांगौ दै बै खारनानै लाबोदो आंनो थालिरखौ लाबोनांगौ आरो ना खारनानै आंनो दे 1 3 मेथाइ खारदै 1 2 थालिरखौ जाबायसो रायख'सथारलै बियो जाबायसो ओरै फिनसआव एसे सदन होनांगौ बिराद दुस्थ'ना बिसोरो नखय आरो दा मोसानांगोन दै मोसानांगोनबो थालिरखौ दै फिनबाय आरो बेन खारनांगौ दै दे थांखादो थांखादो ओंखारलां पाइप फिनसया दे थारै सिदा मेथा जादो दे आमोन जादो जा एसे सट होनांगौ बिराद दुस्थ'ना बिसोरो जा थाब मोसानांगौ साल्ला लोगोफोर गुड मर्निं नारें खाजि जानो थांफैदों ओमफ्राय फाइनालि गाइस नै दायो बाजिनाव मोनफैबाय दायो नारें खाजि जानोसै ओरैजा दङ दंफाङा ओइजा दङ नै दंफाङा बारा थायाखै खोमा देग्लाय ओमफ्राय बिसोरनाव माबा दंमोन मा होनोमोनलाय बाजै बैयो मिथामुरि दंमोन बिसोरनाव बिराद दंमोन गैला दंफाङा दानफायबाय नैबे जरावनोमोन गैला आरो ओमफ्राय दायो जों नारें खाजि जानोसै लोगोफोर नायलांथारदो नै बाजैया I love you nudu maksudku. I love you nudu. I love you. I love you. Ore babo. Sering kayak misalnya kedua lagi sih. Mereka dong pas tadi lauk itu nggak, dan ini jarang musab tuh nggak. Mereka dong mushroom tuh nggak, pas yang tadi na zoom rakai jasnya na lalu mereka ada juga nama nih. Kan siang ya. Apa ini kayak? Apa? Tak salah mana ni. Ini mana dia? Akan sih.
हागोन ना एक्चुअली मैं दाखालि दंफां दानफैदोंमोन ना सिरिया खोमाय बे गाखो बाजि गाखोसिनिबान हानखांबाय जोंहा दायो ओमफ्राय लेबनानै लाग्रोनोसै ओमफ्राय दा आं दसेनि उनाव देखायगोन आरोना लोगोफोर सामब्राम गुफुर ओरैबायदि गोथाव जासिनो आरोना जोङो नै बानलु गोथां ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय माबा जुमब्रा दायो जानोसै आरोना जों ओमफ्राय आं खुरै गथ'बाय हाथारलां नै हालासै आं आं हालाहाय बिनि फिसाखौ आं हाला जानाय लोंनायफ्रा नै बालखौनो ज्राम दौनो हागोन आं रुको जरा सबर करो 사례가 누굴래? 나오는 까. 죽을래 미시. Tasty. Gurung beterau, kekejanan mau jalan ada daka. Mat, tak gerak, tak. Sana nggak berguna lala bang. Palo dikisian. Masih kita. Ay tambah hono, masang dulu ya mu balau. Singau. Hai di kamar ke. Hai. Được. Thùng này. 아니 지금 자동 전유치야. 지금은 가다고 그 바쁘라. Chào đi. Ayu, ăn nóng mana? Mana ăn nóng kental? Tia. Tia. Ai, pinung ăn nama. Sekarang ni. Tahu ye. Oh, dah sedang. Mana nak kusur kental dengan tahu lebih nalai. Erpilai. Betul. Ah, betul. Erpilai kusur kental dengan nam tahu lebih nalai. Enggak Ah, tinggal. Munjak kang mana nalai tangsoi. Kata. Ôi già nó vậy này. Ôi già nó em nó một cái alur bạn nó. Nó không có thành gì đây à. Mà sớm. Thằng xíu à.